खुलुमबाय आरो खुलुमहरबावबाय आंनि फिन खेबसे आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलनि गेजेरजों। बेयो जाबाय क'क्राझारनि सिङाव थानाय टिपकाइ ओनसोलनि गामियारिफोरनि थासारियाव गोहोम गोग्लैनानै दं। आंबो जोबोद दुखु मोनदों। लोगोसे जोंनि गोदान सरकारा नुसनोब्ला एसे मोजां खालामनानै होब्ला मोजां जागौमोन आरो जों पाब्लिकफ्राबो जोबोद मोजां मोनगौमोन। मानोना गथ' गथाय स्कुलाव फरायहैनाय हान्था-मेलानि थाखाय जोबोद थासारियाव गोहोम खोलैनानै दं। बेखौ जोंबो जोबोद दुखु मोनदों। मानोना बे लामाफ्रा मोजां जायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ। मानोना हान्था-मेलानि थाखाय मालाबा समाव दालाङानो बायलांगोन आरो मालाबा समाव थाबायनोबो जोबोद जारला जायो। बिराद खस्थ'आव दङ आरो मटर साइकेल सालायनो हाया। जोबोद दुखुनि बाथ्रा। गामियारिनि मानसिफ्रा सोंखारिदों गोदान सरकार थासान्दियाव मोजाङै खालामनो होयोबा मोजां जागौ होननानै। बेखौनो आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। आरो खस्थ'फोरनि गेजेरावबो जोबोद नोंथांमोना नायलांबाय था। जोबोद खस्थ'आव दङ। दैबाना गिलु-फालु गिदिर जायो बोसोरावनो। दालां बायनाय, दैजों मावो दालाङानो होरलां-होरलां। गिदिर गारि मटर सालायनो हाया। जोबोद खस्थ'आव दङ आरो बेवहायनो नोंथांमोना शेयार खालाम आरो बेवहायनो आं इउटुब चेनेलखौ फोजोबनाय